खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 25 अक्ट'बर 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल आर्टिस्ट डे महरै फालिनाय जायो। इन्टारनेशनेल आर्टिस्ट डेआ मोनसे मुलुगनां फालिथाय जाय आरिमुनि उननि सोरजिलु गोसोफोर आरो समाजाव बिसोरनि बिहोमाफोरखौ मान होयो। बेयो बोसोरफ्रोमबो 25 अक्ट'बराव जायो। कानाडानि महरगिरि क्रिस मैक्लुरा 2004 मायथाइयाव इन्टारनेशनेल आर्टिस्ट डेखौ जागायदोंमोन। बै समनिफ्राय 25 अक्ट'बरा रोजाबगिरिफोरा समाजनो होनाय गासैबो बिहोमाफोरखौ फालिनो थाखाय बावनाय सान। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ MDS वर्ल्ड एवारनेस डे, सोरेस डे, आरो वर्ल्ड लेबार डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन। TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।